हेल' लोगोफोर खुलुमबाय दिनैनि मोनसे गोदान ब्लगाव नोंसोर गासैखौबो फिन खेबसेबो बरायहरनाय जाबाय लोगोफोर अखायानो अखा हागासिनो दं आरो लाबाय दङ खोमसि गुंग्रुङाव सोगोमगासिनो आरो ओमफ्राय बाबुनाबो एग्जामा जोब्बाय मैयायो स्र' जा मोजां मोनलायबाय दा रिजाल्टखौसो नेथ'लायनोसै रिजाल्टआ माला होयो माइब्रा अलप दंमोन नै फिथा सावलायबाय आं आरो लोगोफोर जानो होननानै गुदुं गुदुं अखा बोथोरनि दिन जालायनोसै दिनै सिखारनायाबो लेट जादों ओमफ्राय नै मेव हरै सिबखांनासो दासो फिथाबो बनायबाय साहाबो बनायबाय आरो लोंना होनोसै ओमफ्राय आरो नै बोथोरा आरो बोरैबा जाबोलायबाय आरो नै दै जादों अलप अलप आरो हाबावनोसै खोमा फिसा ख्रेब ख्रेब गोजांनाय मोननानै आङो माबा सुइटार गानलायदों साहा थान्दा मोनदों साहा लोंनोसै आरो सानथाम गोजो जाबाय लोगोफोर जिखौनो सुनो मोनाखै एकदम माने टेनसन जिमा हाब आटा गुन्दैया फिथा गुन्दैया अरब्रमोन ओमफ्राय नानो दैया बुरजा थांफ्लांनो आरो ओमफ्राय आटाखौसो होदेरदो आङो बोरैबादों ओमफ्राय माइब्रा माइरङानो नोङो मागोआव बायना लाबोनायानो खवाद गैया गैया जादों माबा थांबायना माबा मेट बुरजा टिपटिप लाखानायनो साहाखौ लोंखांना लाबाय नै ओमफ्राय नायनो फैदोल' आरौ राजाखौ नै लुनथें होना दोनदो अखा हानायाव ओमफ्राय नै थाइसे थेलुलु अखा माबायानो आलु बिफाङानो मोजां जाबोनोनो रोंला सेहेरायानो बिलाइयाबो बारायला माला बिनो फोरासो मोजां जाबासो फिथाइफोराबो थाइगौ नै बिलाइयानो गैया बेयावबो बिनो बे आवगाय जिरै गायदो बेनो नै फांसेयाबो इनिखौ खादोङो आरो थाइसे फिसा गोरलैलै बिखौ जागोन होनना दायो खादोङो फानलुआनो गैया जेबो गैया जाना दङ न'आवबो ओमफ्राय बेखौनो खाबाय आङो गोसोखांनानै नै ओरै खायथा जानानै दं आरो नै आमलुखु माबानि बिफाङाबो नै बिलाइया आमलुखु निमनो आमलुखु सिरिजोब्बाय बिफाङाबो माला थायगोन बेबो बिलाइया रानथ'थ' सिरिजोब्बाय जाजोब्बाय रानथ'थ' बिलाइ जाबाय गोरलै मब्ला मोनजा बिबो थैलायसिगोन आरो फिथाइयानो थाइला दस' ओइ मानसिफोरा फोथार फोथार मा नायहैदोंबा नै दैयानो अलप लोमलायनाय जालायदों फोथाराव ओमफ्राय बाबुब्लाबो जों देखिबो नै नायदो दै जालायदों अलप मानसियानो ओंखारदों फोथारा लाइन गैयैदो मादो खोमसि खोमलाव जा थानो गोनां जाबाय खोमसि फुङावथ' खोमसिथार दाखालिथ' मा जादों सलाराबो बिनि सायाव गैया लाइनबो थांदोङो ओमफ्राय ममबातिजोंनो टर्स दंमोन इदोनो माबादो हराव जा बिदि दिगदार जादों ममबाति लगायनानै बेदरखौ संनो गोनां जादों जा जारला जाथारदोहाय लाइन गैयाबा मा गैयाबा बिराद दिगदार जाथारो ममबाति हलावबो लगायबाय उसुङावबो टर्स जलायनानै माबाबाय बेदर ओंख्रि संनो गोनांबाय सुक्रुबार दिना जा इमान खस्थ' जाथारदो हराव ओमफ्राय गिनाय मोनो आइया लाइन गैयाबा आं उन्दुनोबो आरो बिदि अखा गांग्रां गुंग्रुं सोगोमबाथाय जोबोर माने बोरैबा मोनो सानाव जेबो मोना हराव बोरैबा नांखाङो आरो गोसोआ गिदिर गिदिर थबर थबर मोनो देहायनोसै दिनै जोंहा मा जागोन लोगोफोर नायलांदो थान्दा जानायखाय आं दै गुदुंखौथ' फुदुंखाबाय नै दै गुदुङाव फुदुंलायबाय आङो जाबायानो आंहा दै गुदुङा ग्लौ ग्लौनो नानिनोबो होयो ओमफ्राय नै लोगोफोर बादाम एवदो बादामा दा बेबायदि अखा बोथोराव सावसुब्बाय थानो मोजां मोनो आरो नै सावसुब्बाय थायो ओंखाम संनोबो एवखानो होनदों ओमफ्राय नै लोगोफोर दिनैनिया बेनो साना आलु बाथोन लोगोफोर जेबो गैया दालि जाबाय थानो दालियाबो जोब्बाय मा बुंगोन आरो ओमफ्राय नै ओंखामा अलपल' संदां बारा बुरजा जायाखै ओमफ्राय बादाम ओमफ्राय नै मोनसेयाव दङ बिलाहि दंमोन बेखौनो एवबाय आङो थाइनै बिलाहि दंमोन नै दाउदै होनानै एवबाय र' नै बेखौनो एवबाय दाउदैजों बिलाहिदो ओमफ्राय नै आलु मेरेगायाबो थेफाफा ओइ र' नै बेखौनो खाबाय फिसाजोनो आखाइ सुना होनोसै नै लोगोफोर जि माखा बुरजा जाना दं साथाम मानसिनि गथ' सानैनि आंनि दख'नायाबो गांब्रै ओंखारना दङ गानलाय मालाय ओरैनो माबाना आरो एसेयावबो दंजोबो मिसिन थाबालाय मा जानो मिसिनजों सुबाबो मोना बेयाव रानफुंला जाबाय सान्दुं गैयाबा जा माने गोबां जाना दं मब्ला सान्दुं दुंगोन मिथिना मोना आं बिखौ बिबारखौ फ्लिपकार्टनिफ्राय बिहरदों आरो लोगोफोर माबायदि नुदों गलाबफोरखौ समायना नुखायोना
ओमफ्राय नै मोनसे गोजा बिखौबो ओमफ्राय नै बिखौबो बिदो ओमफ्राय नै बिदो गासैखौ आङो माबायाव नायनायाव मोजां नुदों नाथाय नै मोनफैनो बोरैबा आरो मोनब्रैखौबो इखो लिरदो नै बिनो ओमफ्राय माबाखौथ' अरिजिनेल माबाखौथ' बिबारखौनो गायनो हायाखै आङो एबार गैथ्रा आंना बिबारा ओंखाम जाखां लोंखां लाखांबाय आरो लोगोफोर ओमफ्राय बोथोरा बाय जेलौखांदो स्रां जानायखाय ओंखारबाय जों बिमा फिसा दसे बाहेरायाव ओरैनो थाबायनो होननानै ओमफ्राय आरो माथो खालामनो मिरामिस देनो जासाबलायबाय आरो अखाया नै हानानै अलप अलप दै जालायदों फोथारा अखायानो गैथ्रामोन नङा होमबा हानायानो हानाय ओमफ्राय आरो हर जालायबाय लोगोफोर संलायनोसै नै दाबो बार अखा सोगोमगासिनो आरो खाख्लाब खुख्लुब गिनाय मोनलायो बेबायदिबा अन्थाइबो सिरि दोङो थाम थाम थुम थुमनो ओमफ्राय नै लोगोफोर माबानि संनोसै दिनै माने बोथोरा बाय स्रां जादोंमोन नालाय दानि हायाखैमोन बाबुखौ बयलार अलपमान लाबोदों बिदिनो सबायजों संनोसै आङो दाउदो सबायजों संबाय लखबना दोनबाय आङो ओमफ्राय नै जाबाय फुलकबिदो एवबोदो अलपमान ओमफ्राय कुकारखौ सुनानैसै कुकार ओंखाम संनायाव गुदुंमोन नालाय जाबाय नै हरनि 10ता 14 जाबाय अखा हासोदों नै अखाबो मोफ्लामसोदों अन्थाइबो सिरि दोङो जा बार अखा बेखिजा सानिफ्राय नायहरदो नै नायदो नै जा बार अखा मोफ्लामदों अन्थाइबो सिरिलायदों नै जा अखा हादोंहाय फ्लाफ्लि फ्लाफ्लि नायदो आयै उन्दुनोसैहाय उन्दुनोसै फ्लाफ्ला फ्लिफ्लिब नै लोगोफोर जा अखा हादों ज्राम ज्रामनो अन्थाइबो सिरिदों नै फ्लाफ्लि 10ता 14 जाबाय नै फ्लाफ्ला फ्लिफ्लि नायदो ओइनो अन्थाइआ थिं थां खोनो फैलायदो खस्थ' जाफैलायदो